आथिखालनि बे समाव बैसोआव जोंहा गासैहाबो मोनसे नङा मोनसे एडिक्शन दङ। खायफाहा दङ जौनि एडिक्शन, खायफाहा ड्राग्सनि एडिक्शन, खायफाहा सिगारेटनि एडिक्शन आरो खायफाबा बायदिसिना जानाय लोंनायनि एडिक्शन। नाथाय बेफोरनि मादाव जोंहा गासैहाबो मोनसे गोरोबफ्लेनाय कमन एडिक्शन दङ। आं बुंनायनि गोनांथि गैया बियो मानि एडिक्शन। खायसे बेखौ नङाबो बुंनो हागौ, नाथाय जोंनि गेजेराव बांसिनानो दङ बेनि एडिक्शन। नोंसोर बेखौ गावनो नुगासिनो नोंसोरनि सानफ्रोमबोनि जिउ खुंनायाव, आरो नोंसोरबो गावनो मिथिखाजोबगौ। नोंसोर गोसोखांनो हागौ नामा नोंसोरहा जेब्ला मबाइल गैयामोन अब्ला बै समाव नोंसोर फुङाव सिखारना मा खालामग्रोयोमोन? नोंसोर गोसोखांनो हागौ नामा नोंसोरहा जेब्ला मबाइल गैयामोन नोंसोर मा खालामोमोन उन्दुनायनि सिगां आरो उन्दुखांनायनि गिबि समखिनियाव? थारैनो नोंसोर गोसोखांनो हामारगौ ना मा खालामोमोन नोंसोर गोदो ओरैनो जिरायनाय समाव, बिमा बिफाजों थानाय समाव, लोगोफोरजों थानाय समाव आरो बबेबा मोनसे गोलाव सारियाव गसंनाय समाव? नोंसोर दासिमबो आगोलनि बादियैनो जथाबना टिभि नायनो हायो दा? नोंसोर बुंनो हागोन ना माब्ला नोंसोरदि फरायनाय समाव मबाइलनि बागै साना लाबानो गोसो होनानै बिजाबखौ फरायदोंमोन? दाथ' नोंसोर जानो हागौ ओंखाम जानाय समावबो बे एडिक्शननिफ्राय जानगारनो हाला। नोंसोर खिन्थानो हागोन नामा सान ओंखारनायनि सिगां, सान थानाय समाव आरो सान हाबनायनि उनाव नोंसोरनि आखायाव गोदो मा थायोमोन आरो दा मा थायो? थारैनो नोंसोर गोसोखांनो हामारगोन दा मबाइल गैयि समाव नों मा खालामना थायोमोन? थारैनो नोंसोर गोसोखांनो हामारगोन दा बेफोर गासै बाथ्राफोरखौ? अन्नानै दसे जिरायदो आरो बेनि बागै मोजाङै सानदो। फै जों बयबो बे एडिक्शनखौ सोखानो आरो गावनि गोसोखौ बेनिफ्राय उदां खालामनो।